सिस्टेम माने भारत गभर्नमेंट को आरो आसाम गभर्नमेंट आङो साबायखर होदों जोंनि हाग्रामा सारनि चिफनि नेतृत्वआव जे जोङो मोनसे गोदान रेलवे लाइनखौ मोननो थांगासिनो दं बेयो जोबोद बाखनायजाथाव दा बिदिनो मोननै दङ हाया जेनेबा ओरै फरेस्ट थाबाय माखासेया जोंना रेभिनिउ थाबाय दा रेभिनिउनि रेटआ आलदा एसे आलदा जागोन बेनिफ्राय जोंना फरेस्टआव एसे गोबाङैनो नेम नितिफोर दङ बे हिसाबै आलदा जागोन आं बावैसो सिगाङाव बुंदोंमोन जे गोबां डिपार्टमेन्टेलि बेयाव फैदों दंफांनि आलदा जागोन रेटआ न' थाखानाय आलदा जागोन एग्रिकालचार गोबां रोखोमनि मोनसे नेम खान्थिफोर दं आरोखि बे नेमनि गेजेरजों जनाल सिस्टेमाव थाङो बे जनाल सिस्टेमाव बेखौ बबे डिपार्टमेन्टआव मा रेट बबेया मा मोननो नै बिनि सायाव जोङो रायलायगासिनो दङ आरो फाइनाल फ्राय जोङो रायलायनायाव फाइनालानो जाहांबाय फाइनाल जाथ'वाखै जों बेखौ गोजौआव फाथायगोन बेनिफ्राय गोजौनिफ्राय रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय मा बुङो बियो फैफिनगोन बिनि उनाव बिसोर रायलायबावगोन तालमिल खालामगोन एक्जेक्टलि दा जोङो जोंनि पाब्लिकफ्रा जाहाथे बेनिफिट मोनो बेखौनो नोजोर बोनानै पाब्लिकनि मोजांनि थाखाय जोङो नोजोर बोनानै बे खामानिखौ बिटिसि गभर्नमेन्टआ आरो जोंनि हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मावनो थिनदों जाहाथे खुनु माबा मोनसे लस जाया पाब्लिकआ लस जाया जे गावनि सम्पति दं बे सम्पतिया हाया थांगोन नालाय बायदिसिना सम्पति थांगोन बे जाहाथे जेरैबायदि मोननांगौ बेबायदि जाहाथे मोनो आरो दिनैनिफ्राय जोङो फिथा हाबाय दिनैनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो गोबां डिपार्टमेन्टफोर आरो रेलवेनिफ्रायबो फैदों मानसिफोर फैदों बिसोरजों जयैनो जइन्ट सार्भे खालामनानै बेसेबां बोरै अलरेडि डिपिआर बानायनाय जाबाय बे डिपिआर हिसाबैनो बे खामानिया दिनैनिफ्राय आवगायगोन